खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागौ बादि आं बिनि बागै खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गाज्रि खौरांबो ओंखारना फैदों दे नोंथांमोना बे बाराव गोबां मानसियानो पिएम किसाननि 2000 फैसाखौ मोनाबो जानो हागौ मानो होनोबा नोंथांमोना जेनेबा लेन्ड सिडिंखौ खालामना लासेयावबो नोंनि जेनेबा हमना ला लेन्ड सिडिंआबो नोंना येस जाबाय स्टेटासआव इक्वाइसिआबो नोंना येस जाबाय बिनिफ्राय नोंनि बे आधाराबो बेंक एकाउन्टजों लिंक जाबाय अब्लाबो नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ बे बाराव मोननो हानाय नङा मानो होनोबा नोंथांमोननिखौ दायो हल्ड खालामना दोनदों आं नोंथांमोननिसिम स्टेटासखौ नायनानै खोन्थाहरनो सानदों जाहाथे नोंथांमोनाबो मिथिनो हायो नोंनि बे स्टेटासआव जुदि हल्ड जानानै दङबा नोङो फैसाखौ मोननो हागोन ना हाया एबा स्टेटासआव माबायदि श' जादों आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों आरो जुदि हल्ड जानानै थायोबा नोंथांमोना मा खामानिखौ मावनानै लानो नांगोन आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों बयबो बिनिखायनो भिडिअ'ल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो बेखौनो खोन्थाहरग्रोनोसै नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागौ बादि दिनैसिमावथ' ओरैनो एक्जेक्ट डेटआथ' ओंखारना फैयाखै नाथायबा नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन होननानै आरो बेनिफ्राय जोंहा नैबे फेब्रुवारि मासाव बाजेट सिजनबो जानो थांगासिनो दङ भारत सरकारनि जोंहा इउनियन बाजेट सिजनआ जोंहा जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो बे बाजेट सिजनाव बे पिएम किसाननि थाखायबो नोंथांमोननि थाखाय माखासे गोजोनथाव रादाब फैनो हागौ बादि आबादारि नोंथांमोननि थाखाय माखासे गोजोनथाव रादाब फैगोन बादिखौ दायो खौरां मोननो हानाय जादों जुदि बाजेटआव पिएम किसाननि फैसाखौ बारायनो होनानै जुदि बाजेटखौ खालामनाय जायोबाथ' जोबोद मोनसे मोजां खौरां जानानै फैगोन आरो दा जिखियानो जाया मानो बाजेटआव मा डिसिसन लायो बे सरकारनिसो बाथ्रा जागोन दा जिखियानो जाया मानो दायो नोंथांमोना मिथिना लादो पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना फेब्रुवारि मासाव मोननो हागोन आं मिथिनाय बायदिबा एबा आं जा अनुमान खालामदों नोंथांमोना फेब्रुवारिनि जोबनाय सप्ताहालागै नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बे जाहैबाय पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसा सोरनिया दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया बे स्टेटासखौ नायनानै खोन्थाहरनो सानदों माबादि जादों बेनो नै आं नोंथांमोननिसिम बेखौ माने डाउनलड खालामना लाखाबाय जाहाथे खोन्थाहरनायाव मोजां जायो बेनि थाखाय नै नायनो हागोन नै बे रेजिस्ट्रेसन नाम्बारफोरखौ आं एसे ब्लार खालामनो हानाय जाबाय मबाइल नाम्बारखौबो आं बेहाय ब्लार खालामनो हानाय जाबाय प्राइभेसिनि खोथा थायो नालाय आबादारिनि नामखौ आं बेहाय ब्लार खालामना होजोबनाय जाबाय दा बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै बिनिया गासिबो स्टेटासा थिगानो गोजा नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा लेन्ड सिडिं बेयो येस जानानै दङ इक्वाइसिआबो जोंहा मा जानानै दं बेयो येस जानानै दङ बेनिफ्राय आद्राबो बेंक एकाउन्टजों लिंक जाखानाय बेनिफ्राय बिथाङा इक्वाइसिखौ माब्ला खालामदों नै फेब्रुवारिनि 3 तारिख 2020आवनो बिथाङा इक्वाइसिखौबो कमप्लिट खालामना दोनखानाय बिनिया गासिबो थिग गोजा बिथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायो नाथायबा दायो मा जाखो नै इनएलिजिबिलिटि जानानै फैबाय दा नायदो नै नोंथांमोना नै बिथिं जोंहा देखायबायदों रिजन अफ इनएलिजिबिलिटि बेहाय मा होदों टेम्परारि हल्ड जानानै बेयो देखायबाय आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि स्टेटासआवबो जुदि बेबादि टेम्परारि हल्ड जानानै दङबा नोंथांमोना सानना लाखादो नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननो हानाय नंला आरो इयुनावबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नंला जुदि नोंथांमोना खामानिखौ मावनानै लायाबा बिथाङा फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन बिथांनि इनएलिजिबिलिटिया माब्ला जानानै फैदों नोंथांमोना डेटखौबो नायनो हागोन नैबे जानुवारिनि 19 तारिखआव 2025 नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नै जोंहा दिनै खै तारिख जाखो जोंहा दिनै 27 जाबाय जानुवारिनि बारा गोबाव जायाखै बिथांनि नैबे स्टेटासआव बेबायदि इनएलिजिबिलिटि देखायनाया दा बेबायदि नोंथांमोननियाबो जुदि स्टेटासआव देखायबायबा नोंथांमोना सानना लाखादो नोंथांमोनाबो पिएम किसाननि फैसाखौ एबारनिफ्राय मोननो हानाय नंला होननानै गोबांनिखौनो दायो बेबायदि खालामनो हानायखौ नुनो मोननाय जादों दा नोंथांमोना आंनिसिम माखासे खोन्थाहरनायखाय आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय मानो होनोबा नोंथांमोननियाबो सोरनियाबा जादों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना स्टेटासखौ नायनानै नुनाय लोगो लोगो आंनिसिम नोंथांमोना शेयारबो खालामना हरनायखाय आं बे भिडिअखौ लानानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दायो पिएम किसाननि जै फैसा मोनबाय थानो हायोमोन सिगांनिफ्राय नोंथांमोना बयबो चेक खालामना नाय नोंथांमोननियाबो जुदि बेबायदि टेम्परारि हल्ड जानानै दङबा नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा बे टेम्परारि हल्ड जानानै दंथ'यो नाथायबा बियो एसे उनाव जुदि नोंथांमोना प्रुफ खालामनो हायोबा नोंथाङा नंगुबै आबादारि नोंथांनि नामावनो हा दङ बेखौ नोंथांमोना प्रुफ खालामनो हायोबा नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनफिननो हागोन नाथायबा बियो टेम्परारि हल्ड जानानै दं नालाय दा बियो माब्लासिम टेम्परारि हल्ड जानानै थागोन
दा बेखौ जेबो बुंनो हाया दा बेखौ नोंथांमोना मिथिनो थाखाय बहा थांनांगोन डिस्ट्रिक्टनि एग्रिकालचार अफिसाव नोंथांमोना थांनानै बेखौ खोन्थाहैनांगोन आंनिया बेबादि जानानै फैबाय टेम्परारि हल्ड जानानै फैबाय होनना नोंथांमोना बुंबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना पिएम किसाननि फैसाखौ मोनफिननो हागोन बिथांमोना मोजाङै भेरिफिकेसन खालामफिनगोन बिनि उनावसो बिथांमोना नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव एबा पिएम किसाननि फैसाखौ नोंथांमोननिसिम सोनाहरफिनगोन दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना नैबे स्टेटासआव फैनानै स्टेटासखौ चेक खालामना नायफैबानो जाबाय पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै बेबादि स्टेटासखौ नायफैबानो जाबाय एफटिअआबो बेहाय जेनेरेट जाबायमोन अब्लाबो बेहाय क्रेडिट जायाखै एमाउन्टआ नोंथांमोना बेखौ नुबाय जानांगौ नै बे 2020 बे समनिफ्रायनो बिथाङा पिएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन नाथायबा दाख्लैबावसो जानुवारिनि 19 तारिखआवसो बिनिया नैबेबादि प्रब्लेमा जाना फैबाय दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना स्टेटासखौ चेक खालामना नायथारबानो जाबाय अबयसे नोंथांमोना सोरबा बेखौ रोङाबो जानो हागौ आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनायानो साबसिन जागोन नोंथांमोना स्टेटासखौ बोरै नायनांगौ दा नोंथांमोना पिएम किसाननि अफिसियेल वेबसाइटआव फैनायनि उनाव नो योर स्टेटास होननाय नोंथांमोना मोनसे अपसन नुनो मोनगोन नैबेलाय बेखौ नुदों जानांगौ नै नोंथांमोना बेहाय थुबानो जाबाय दा बेहाय थुनायनि उनाव नोंथांमोना मा खालाम गावबागावनि नैबे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारा नोंथांमोना बेखौ होदो नैबेहाय बिनिफ्राय नैबे केपसा कड नुदोंना जेरैबायदि बेहाय दं बे केपसायाव थुनानै नोंथांमोना गेट अटिपि थुबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि बे रेजिस्टार्ड मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन दा बे अटिपिखौ साबमिट खालामबानो नोंथांमोना गावबागावनि स्टेटासखौ नुनो हागोन नोंनि बे स्टेटासा दायो माबायदि जानानै दङ आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना जेनेबा गोसोआव गैया नोंनि बे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारा मामोन बेखौ नोंथांमोना बावबायबा नोंथांमोना जेबो टेनसन लानो नाङा नैबे गोजौआव नोंथांमोना नुदों जानांगौ नै नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार होननानै दा बेहाय नोंथांमोना थुना होबानो जाबाय दा बेहाय थुनायनि उनाव नोङो जेब्ला पिएम किसाननि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन दा बै समाव एप्लाइ खालामनाय समाव होनाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना होनानैबो गावबागावनि नैबे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना मबाइल नाम्बाराव मोननो हागोन माने नोंनि बे मबाइलाव एसएमएस फैगोन आरो दा बिनिफ्राय जेनेबा नों गोसोआव गैला मबाइल नाम्बारखौबा नों मा होदोंमोन दा सोलायबायबा जेबो नङा नोंथांमोना आधार नाम्बार बेहाय नुदों जानांगौ नै बे आधाराव नोंथांमोना थुदो आधाराव थुनायनि उनाव नोंथांमोननि बे आधार नाम्बारखौ बेहाय थुना होबानो जाबाय बिनिफ्राय केपसा क'डखौ नोंथांमोना बेहाय थुना होदो गेट आधार अटिपि होननानै बेहाय थुबानो जाबाय अब्लानो नोंथांमोननि बे आधारजों लिंक थानाय मबाइल नाम्बाराव मोनसे अटिपि थांगोन बे अटिपिखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो नोंनि बे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नोंथांमोना मोननो हागोन दा बे पिएम किसाननि रेजिस्ट्रेसनखौ नोंथांमोना रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनखांनायनि उनाव बेगाव नोंथांमोना फैफिनदो दाना दा बेगाव फैनायनि उनाव नोंथांमोना नैबे खेबसे थुफिनदो दानिया नो इयार स्टेटासआव बे थुफिनदो बिनि उनाव नैबे बे रेजिस्ट्रेसन नाम्बार ना पिएम किसाननि रेजिस्ट्रेसन नाम्बार जानो मोननो हाबाय मबाइल नाम्बाराव दा बेखौ नोंथांमोना होदो बिनिफ्राय केपसा क'डखौ बेहाय थुदो बिनिफ्राय गेट अटिपि थुदो नोंनि बे मबाइल नाम्बाराव अटिपि थांगोन दा बे अटिपिखौ साबमिट खालामबानो नोङो गावनि स्टेटासखौ नायनो हागोन दा नोंथांमोना बेखौ बयबो मिथिना मोनजोबबाय जानांगौ दायो नोंथांमोना गासिबो चेक खालामना नायजोबदो जोंहा गोबांनियानो बेबादि टेम्परारि हल्ड जानानै दंजोबो दा नोंनियाबो बेबादि जादोंबा हले बारा गोबाव जायाखै नालाय थांनाय जानुवारिनि 19 तारिखनिफ्राय जोंहा जादों दा अब्ला नोंथांमोना सानना नाय नोंथांमोनाबो सोरनियाबा जानो हागौ दा बेखौ मिथिनो थाखायनोथ' गावबागावनि स्टेटासखौ नोंथांमोना गासिबो बेबादि चेक खालामना नायफैबानो जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रा मिथिनो हायो माबादि जोंहा नैबे पिएम किसाननि एकाउन्टआ जानानै फैदों बिनि बागै आरो बिनिफ्राय नोंथांमोना गोबां बुंहरबाय थादों पिएम किसान आपडेट लाबो होननानै आं नोंथांमोननिसिम सिगाङावबो आपडेट लाबोखांबाय अब्लाबो नैबे मोनसे आपडेटआ गोदान जानानै फैबाय आरो नोंथांमोनानो आंनिसिम खोन्थाहरनायखाय आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय ओरैनोथ' नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ फेब्रुवारि मासावसो मोननो हाखागोन नोंथांमोना टेनसन लाना फेब्रुवारिनि जोबनाय सप्ताहालागै मोननो हाखागोन आं नोंथांमोननिसिम दाख्लैनो बेखौबो खोन्थाखांखाबायमोन दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोनासैबा बेखौ नोंथांमोना बयबो भिडिअनि कमेन्ट्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो बिनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाबावबाय नोंथांमोना बे भिडिअखौ बुंनायाबो जाबोला बे भिडिअखौ शेयार खालामनायजों लोगोसेनो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना गासिबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों।